हाय लोगोफोर, नै दिनै आङो रबाट बिफांनि फिथाइ बेगरखौ आं दिन्थिबायानो। नायदो लोगोफोर, नै बे रबाटखौ बोरै आथा बख'यो। एखेबारेनो अखा हानानै लोमलाजोबनानै दङ, दै सारजोबनानै दङ। ओमफ्राय नै बेबायदि हायो आरोखि, हानानै नै बिदि गुफुर आथा गयो गाइखेर बायदि। बेनो रबाटनि आथा। आरो ओमफ्राय आङो दा बेखौ बेनि बिफांनि फिथाइखौ सिरिनायखौ आङो खननानै फुलि खालामनो सानदों आरो लोगोफोर, फुलि फैसा खामायनो सानदों। देरनानै नै बेलाय बेगरा खनबायानो मनासे जाखाबाय। नै मोजांखा बेगराबो, नायनो स्लिम स्लिमनो गाजा बेरलायबावबायसो। नै बेलाय गाजा बेरलायबावबायसो, माने खिलिहांबाय आरोखि। बेखौ दा प्लास्टिक गल गलाव हा सोनानै फुलि बानायसै आरोखि, फुलि गायनोसै। दा नायलांदो लोगोफोर।